जेसेबांखि हायो थाबाव गनाय बेखौ जों बयबो खौसे जानानै सोरबा दानि बिटिआर गभर्नमेन्ट बा बर' रायजो राजा गासै बा जोंनि NLFB लानानै रन्जन दैमारिया जेसेबां हायो एसेबां थाब सरकारा जोंनो हगारनो हागोन। बर' जातिनि माजाव शान्ति प्रतिष्ठा होगोन। बर'फ्रा जों दैमारि सारखौ लानानै जों माबा मोनसे सिमांखौ नुदों बा दैमारि सारखौ लानानै जोंनि NLFBनि जिनाखि सावरायनाय बिटिआर इमप्लिमेन्ट खालामनाय बेवहाय जों दैमारि सारखौ जोंनो नांगोन। जुदि नाहाय তেনেह'লে কি হ'ব? जायाब्लाथ' जों माबा मोनसे खालामगोन। আকৌ जंगलলৈকে যাব লাগিব। थांनाय थाङैखौ जों CMजों रायलायनानै बेखौ थि खालामगोन। थेंक इउ।